Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव Bodo's Job Info YouTube चेनेलाव दा फाइनाली अफिशियल नोटिस रिलीज खालामबाय बेनो जाबाय BCDC सेक्रेटारि पस्टआव दा बेसेबां बैसो लामारखै बेसेबां एग्जाम फिस दङ बेसेबां डिप्लोमा नांगौ नाङा जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बिनि सिगां जाय नोंथांमोना Bodo's Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो BTC साख्रिनि बा सरकारि साख्रि बा लोन स्किमनि सायाव आसामनि साख्रि सेन्ट्रेल साख्रि लेटेस्ट आपडेट मोननो हागोन बेनो जाबाय Bodo's Job Info YouTube चेनेलाव दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियल वेबसाइटआव आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थाखादोंमोन जे अफिशियल नोटिस थाबैनो रिलीज जासिगोन बेनो जाबाय CSP पर्टेलाव दा फाइनाली जों फैबाय अफिशियल नोटिस जों बाव नायनोसै दा बे जाबाय अफिशियल नोटिस नोंथांमोना मोनगोन डिस्क्रिप्शननिफ्राय डाउनलोड खालामबानो जाबाय लिंकआ दङ गासै पस्टआ 420 आनो बिनि गेजेराव PNRT डिपार्टमेन्ट जागोन आरो नोंथांमोननि पोस्टिंआ एभ्रि BTC आव 1 पोस्ट दङ ओके गासै टोटेल 420 दङ जोंनि काउन्सिलाव BTC आव तो बेखौ जों मिथिबाय देन दानि जोङो बेयाव एप्लाइ खालामबा क्राइटेरिया बेनो जाबाय नोंथांमोननि क्वालिफिकेशन होनोबा एनी डिग्री पास कुनु आर्ट्स साइन्स कमार्स गैया डिग्री पासआनो खालामनो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा 1 इयार डिप्लोमा कम्पिउटार सार्टिफिकेटआ नोंथांमोना नांथारगोन 6 मान्थआ बेयाव जानाय नङा ओनलि 1 इयारआ बेयाव एक्सेप्ट जागोन 6 मान्थ जायनिखि डिप्लोमा दङ नोंथांमोना बेयाव एलिजिबल जाया ओके सो डाइरेक्ट रिजेक्ट जागोन आरो देन बेनिफ्राय बैसो सो बैसो होनोबा मिनिमाम 18 इयार्स आरो मैक्सिमाम आनरिजार्भआ 40 इयार्स बाट जोंनि ST SC कोटाया 45 इयार्ससिम बे पोस्टआव एलिजिबल जागोन सो दायो एग्जाम फिसआ जोंनि STफ्रा 200 खालामनांगोन पेमेन्टखौ आरो लोगोसे गुबुन कास्ट OBCफोरा 300 पेमेन्टखौ खालामनांगोन मोनसे बाथ्रा गोसोआव ला बेनो जाबाय 50 रुपिस लाफादों बेनो जाबाय प्लेटफर्म होनना बुंदों 50 रुपिस बेखौ दाजाबनानै जोंनि STफ्रा 200 पेमेन्टखौ खालामनांगोन OBCफोरा 300 पेमेन्टखौ खालामनांगोन आरो जायनोखि OBC MOBC जेनेरेल 300 पेमेन्टखौ अनलाइन खालामनांगोन बेनो जाबाय UPI ID बा क्रेडिट कार्ड बा नोंथांमोना डेबिट कार्ड एबा नेट बेंकिंजों पेमेन्टखौ खालामनांगोन अनलि अनलाइन जागोन सो बिनि साइडआ बेनो SCSB आव खालामनांगोन लास्ट डेट 7 एप्रिलसिम दङ बिनि सिगां खालामथार नङाबा साइडआ गोबां बिजि जानो हागौ आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना स्केन खालामनानैसो PDF खालामनानै आपल'ड खालामनांगोन 1 MB नोंथांमोननि साइजआ मबाइल नाम्बार एक्टिभ बेनिफ्राय मेल ID एक्टिभ थानांगोन लोगोसे नोंथांमोना मा OTP खौ होनांगोन भेरिफाइ खालामनांगोन आरो अके दा बेखिनिखौ जों मिथिबाय गासैबो क्लास 10 पासनिफ्राय डिग्री लेभेलसिम नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ स्केन कपि खालामनानै PDF खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन सो दानिया डकुमेन्ट्सआ मा नांगोन बेनो जाबाय जायनोखि जेनेरेल स्टुडेन्ट नोंथांमोना BCDCनिफ्राय सार्टिफिकेट नांगोन नाथाय जोंनि बर'फोरा जायनोखि ST SC दङना नैबे जेनेरेलनि अनगायै जायनोखि जोंनि स्टुडेन्ट जेरै बर'फोरा बा ST SC OBC MOBC अनलि कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना आपल'ड खालामबानो बेनो जाबाय BCDC सार्टिफिकेट नांलाया अके कास्टआनो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन आरो जायनोखि बिसनाथ दङ अके जायनोखि बिसनाथ दङ आरो सनितपुर दङ नोंथांमोनाबो बेयाव एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय नोंथांमोननिया आधार कार्ड आरो भटार कार्डआ एबा कास्ट सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन आरो अके बेनो जाबाय अदालगुरिनि हिसाबै नोंथांमोना खालामफानो हासिगोन नाथाय जायनोखि नन BTR बेयाव नट एलिजिबल अनलि BTR स्टुडेन्टस बेयाव एप्लाइ खालामनो हागोन सो दानिया एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फट' साइजआ 20 निफ्राय 100 KB सिम खालामनांगोन एन्ड साइनआ 10 निफ्राय नोंथांमोना 50 KB सिम खालामनांगौ आरो अके आं बेखौ एसे क्रप खालामदों नोंथांमोना PDF फाइल मोनगोन डिसक्रिप्शननिफ्राय डाउनल'ड खालाम गासैबो डिटेल्सखौ मोनगोन आरो जायनोखि गभर्नमेन्ट जब मावखायो नोंथांमोनाबो NOC होनानै बेयाव एप्लाइ खालामनो हायो आरो अके सो बेखौ जों मोनथिबाय दानिया इन्टारभिउ प्रसेसआ ओरै रिटेन एग्जाम दङ फार्स्टआव बेनो जाबाय 2 घन्टा नोंथांमोना इन्टारभिउ होनांगोन एबा एग्जाम होनांगन बेनो जाबाय फार्स्टआव रिटेन एग्जामा 2 आवार्स मोनगोन 100 मार्क्सनि दं टटेल इन्टारभिउआ गासै एग्जामाव 85 नि जागोन बेनिफ्राय अरेल टेस्टआव 15 मार्क्सनि जागोन आरो सो दानिया नोंथांमोननि सिलेबास दा सिलेबासआ फार्स्टआव इंलिश दङ बेनिफ्राय सेकेन्डआव GK दङ GKआ स्पेशल दङ BTCनिबो अके BTCD एबा BTR GK एन्ड आसाम GK नांगोन एन्ड लजिकेल रिजनिं एन्ड एप्टिट्युड दङ बेनिफ्राय मेथ्स दङ दा बे होनायनिफ्राय कुइसनखौ दाननाय जागोन बेखायनो हानायसेबां दानिफ्रायनो BTC BTR नलेजखौ नायखादो एग्जामाव जोबोर हेल्पफुल जागोन बेनो जाबाय BCDC लेभेलनि साख्रियाव दा बेनो डिपार्टमेन्टआ PNRD दा गासैबो नोंथांमोननि पस्टिंआ जागोन BCDC लेभेलाव अके माने ब्लकजों फुल्लि कन्टेक्ट थागोन गोबांथार स्किमनि सायाव नोंथांमोना खामानि मावनांगोन एबा BCDC लेभेलाव खामानि मावनांगोन आरो दा बेनो पस्टआ BCDC नेहाथारि पस्ट जायनोखि नोंथांमोना डिटेल्सखौ मोनबाय दा बुजिबाय 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन डिग्री पास खालामनानै बेनिफ्राय आर्ट्स गासैबो हागोन साइन्स हागोन कमार्स हागोन जिखुनु जाया ग्रेजुवेटआनो बेयाव हागोन आरो दा अफिसियेल नटिसखौ नोंथांमोना डाउनल'ड खालामना लादो गासैबो डिटेल्सआ दङ डिसक्रिप्शनाव